हायना ओंख्रिया जा गोथाव सोमखोर दानिसो गोबाख्रबलांनाय सिख्लाया सोरमोन रावबो नङा आं एक्समोन आं नोंनाव सिरियासलिसो सोंदों सोमखोर हायना आं नोंनो बिनि सोमोन्दै जेबो खोन्थानांगौ होननानै साना आरो मिथिनांगौ जेबो गोनांथिबो गैया गोनांथि दं सोमखोर बेखायनोथ' आं बार सोंदों नोंनाव सोमखोर आं नोंनाव बार सोंबाय थादों सोरमोन बे सिख्लाया सोमखोर सोर होनदों बे सिख्लाया मानो सिरि सिरि थाबाय थाखो सोमखोर आंनि सोंनाया मा जाखो आं नोंनाव बार सोंगासिनो दङ सोमखोर सोमखोर गैला दिनै बावले सोमखोरा माबा मोनसेबाबो जाखासिगोन